गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि 39थि बोसोरसालि जथुम आरो गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 31थि बोसोरसालि जथुमा दा 16 नभेम्बरखौ सोमोन्दो लाखिनानै बिथांमोना साननैनि हाबाफारि लानानै 15 आरो 16 नभेम्बर बेखौ लानानै खुंदों। दा बेनिनो दिनै गेवलां मेल 16 नभेम्बर दा बेवहाय आलासि महरै आंबो बाहागो लाफैदों। दा बेयाव गोबां गामिनि रायजो बिथांमोना बाहागो लादों आरो थांनाय मोनानि जि डेलिगेटनि गेजेरजों बिथांमोनहा गावसिनि ओनसोलनि जिखिनि हाबाफारि मावनांगौ दा बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों। आं खोब गोजोननाय मोनदों खोनानानै। दा बेनि गेजेराव आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोङो गेजेर जनाय हालाम हिसाबै गेजेर जनायाव जिखिनि जों समस्याफोर दङ दा बे समस्याफोरखौ जोङो मोनबोबाय थानाय नुबोबाय थानाय हिसाबै गुबै बेयाव जेंनायानो जाहैबाय दैबाना जानाय जि जेंना बे समस्याफोर दैबाना जानानै जिहेतु लामा खालामबाबो लामायाबो मोजां थाया गुगालाङो आरो बेनि गेजेराव फरायसालिनि जेंना बे दिनै मेलनि गेजेरजों बे खोथाफ्रा ओंखारदों। जिहेतु फरायसालिया दङ सरकारि फरायसालि माखासे भेन्सार फरायसालि दं आरो बुंनो थाङोब्ला गोजौ फरायसालि बेयाव गंसेबो गैया दिनै गेजेर जनायाव। दा गंसेल' UN एकाडेमि दङ। दा बेनि गेजेरजोंनो गेजेर जनाय हालामा सोनारनानै थायो। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जिहेतु जोंनि टि मडेल स्कुल दा बै गायसननायनि खोथा दा बे फरायसालिया बरदन्दि गामियाव गायसनजागोन। दा बे अलरेडि सेंसन जाबाय आरो बे जानानै फैबाय। दिनै बे खोथाखौ आङो गेजेर जनाय हालामनि रायजो राजा बिथांमोननि गेजेराव बे खोथाखौ मिथिहोनाय जाहैदों। जिहेतु बे फरायसालिया जानानै फैनाय लोगो लोगो जोंनि गेजेर जनाय हालामनि जे जोंनि बर' बिजोंनि जे हाइ स्कुलाव फरायनाय समस्या बे फरायनायनि समस्याया जोबनानै थांगोन आरो बेजों लोगोसे जे जोंनि LP स्कुल आरो ME स्कुलफ्राव जे पस्ट खालि थानाय बै पस्ट खालिफोरखौ थाबैनो सुफुंनांगौनि थाखाय बिथांमोनहा जे फान्दै मेलनि गेजेरजों थांखि लादों आरो बेखौ आंनोबो बिथांमोना फोरमायदों। दा नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जिहेतु आसाम सरकारनिसिम आरो आसामनि इडुकेसन डिपार्टमेन्टनिसिम खावलायगोन जे जिमान हायो थाबैनो जोंनि जे बर' बिजोंनि समस्या बिजाबनिफ्राय लानानै फारसेनिफ्राय जोंनि पस्ट खालिनिफ्राय लानानै LP स्कुलनिफ्राय गोजौ फरायसालिसिम आरो कलेजनि जि जेंनाफोर पस्टनि दा बे जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनांगौनि थाखाय आसाम सरकारा थाबैनो हाबाफारि लानांगौ आरो खामानि मावनांगौ। दा बिथांमोननिसिम खावलायनाय थागोन आरो डिमान्डआ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो डिमान्डआ होबाय थादों आरो बिथांमोनखौ नारसिननाया जों थाबाय थागोन। दिनै बयबो मिथिगौ दे मोनद' हारिखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ गावसिनि राजनिति मुलाम्फानि थाखाय मोनद' हारिखौ बिथांमोनहा ST होनो नागिरनाय जा जगार सोलिबाय थानायखौ जों नुदों। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंना स्पस्ट' जोंबो बुंदों जे मोनद' हारिखौ ST खालामनानै होमारोब्ला जोंनि थाखाय जाय थाखानाय ST ट्राइबेलफोर बेनि थाखाय गोबां खहा दङ। दा बेनि थाखाय बिथांमोनखौ जों ST जानो मोना होननानै ST होनो मोना होननानै जों आसाम गभर्नमेन्टनिसिम जोंबो दाबि दैखांदों थांखि खालामदों आरो बेनि एगेन्स्टै जों प्रटेस्ट खालामनाय हाबाफारि लादों। उननि समाव जेरैबायदि सिसिट'आ आरो दिनै जेसेबांनाखि आफादफोर दङ सिसिट'आनि आन्दाराव थानाय बै आफादफोरा जों ज' लोगो नांनानै जिल्ला वाइसआव माखासे हाबाफारिखौ रनसायदों। दा बेवहाय बै हाबाफारिफोराव जोंनि ओनसोलनि जोंनि ट्राइबेल माहारिफोरखौ गासैखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानांगोन। जेरैखि जाया जोङो 6 जन'गोष्ठीखौ ट्राइबेल खालामनांगौखौ जों होबथानांगोन आरो बिथांमोना जोंनि ट्राइबेल जुदि बिथांमोना जानानै फैयोब्ला जों थाखानाय ट्राइबेल हारिया जिहेतु जोङो जि रिजार्भेसन मोनो बै रिजार्भेसनखौ बिथांमोनहा गासैबो साग्लोबजोबनानै लागोन। जिहेतु जों 40निफ्राय 45 लाख ट्राइबेलफोरा दङ बिथांमोना जाहैबाय 1.5 कोटिनि सायाव दङ। दा खुन आकाश पाताल डिफारेन्स जाखायो 40 लाख आरो 1.5 कोटि 3 गुन बारा जाहैखायो। दा बे हिसाबै खुनु पयटे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय स्पस्ट' मत जोङो खुनु पयटे बिथांमोनखौ ट्राइबेल खालामनांगौ जोङो बादा होगोन आरो बिथांमोनखौ जों बादा खालामलांबाय थागोन। दा बेनि एगेन्स्टै जोङो दिल्लीयावबो बे जोंनि सिसिट'आनि जेसेबां ट्राइबेल अर्गेनाइजेसनफोर दं बेखौ लानानै सावरायनो सेमिनार जागोन। दा बेनि गेजेरजों मा थांखि लानाय जायो उनाव नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों मिथिनो। जोंनि दुलाराय बर' माहारिनि गोथार 16 नभेम्बर दिनै थुनलाइ सानाव
दा नोंसोर फंबायमोना दिनै जोंनि गेजेराव सफैनो हानायखाय जों गोजोननाय मोन्दों। गिबियाव नोंथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय गेजेर जनाय आन्चलिकनिफ्राय नोंथांमोननिसिम गिबियावनो साबायखर बावग्रोनाय थाबाय। जों दिनै गेजेर जनाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गेजेर जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद बे मोननै आफादा लोगो नांनानै साननैनि हाबाफारि लानानै जोंनि 1 नं जामुगुरि, 2 नं जामुगुरि आरो 3 नं जामुगुरि बे दरथाम गामिखौ साननैनि हाबाफारिखौ रायजो राजाखौ खुंफुंनानै मोजाङैनो जानाय आदारखौ गिलिर आदारखौ जाहोनो थाखाय खावलायनायलाय जों बे साननै हाबाफारियाव मोननै आफादनि हेफाजाबजों जोंनि दरथाम गामिनि आफादगिरि नेहाथारि गासै रायजो राजानि अनसायनायजों हेफाजाबजों दिनै गेजेर जनाय दख'रानि जेसेबां दरफ्रोमबो 56 गामिनिफ्राय थान्दै महरै नुजाथिफैनाय थान्दै बिथांमोनखौ जोङो मोजाङै मोजां जाहोनो हाबाय। बेवहाय जोङो गोजोननाय मोन्दों। जोंनि बर' हारिया बेफोरबायदि मोनफ्रोमबो हारि माहारि आफादफ्रा बेफोरबायदि मोजां हाबाफारि लानानै प्रग्राम खालामबाय थायोब्ला जोङो जोंनि फैबाय थानाय नेक्स्ट जेनेरेसनफोरनि उन्दै उन्दै दावगाफुबाय थानाय गथ' गथायफ्रा फरायसुला फरायसुलिफ्रा जेन जोंनि बर' हारिखौ बड'फा उपेन्द्र नाथनि बुंनाय बायदियै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा महर होनाया बे मोगथां महर मोनगोन होननानै आसा फारिनानै जोङो गेजेर जनाय दख'रानि दुलाराय बर' फरायसा गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोन बायदियै जोङो साननैनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंनो हाबाय। गोजोन्थों।